oro 5 star hotel khalaitung 115 star hotel pon khalaitung जों माना खालाया खालादे डेभलप उंनान नांगौ 5 star hotel उंनान नांगौ 7 star 10 star उंनान नांगौ बाट किन्तु सिनि बोबागारानि सिनि राज्यनि इतिहास जे सिरिसितनि जे मुकुमुनो होय जों 5 star या जों 0 star hotel पन खालामना रखला अमंगा सिनि तिप्रा मथानि नाहारमों अमंगे जों तबा खालायनाय जों उन्नतनो अरो बरक सावनो जोंनो अरो उन्नयन बिरोधी 5 star hotel खालामनानै माने सलायो माने कासुओ हैनो ना नेभार जों 5 star hotel नि 10 star hotel नि केन्तो सिनि बोबागारानि मुकुमु सिनि हिस्टरी न जोंनो अनेक अंका त्रिपुरा राज्य सिनि बीएम हॉस्पिटल न आईजीएम खलाजका आस्तबलनो तिनि बिसामि बिबकानो खलाजका अमाय गोबांमा सिनि पारानि बुमुं गोबांमा सिनि पारानि आगिनि बुमुं करिका राजबारी नि स्टेचु आरोबो सिनि बोबागारानि गरै केन्तो हाइपनो enough is enough jata सरकार ngi tongdong jongaro bobai joda elen da bo sing nailapre त्रिपुरा सानि इतिहासनि एगेन्स्ट जखन आगादोंनाय त्रिपुरा सानि बिरुद्ध जखन सामुं जानाय आबो ब सरकार जों नागिला आ सरकारनि एगेन्स्ट त्रिपुरा मथा एवं बोबागारा एवं जों आवाज दिसानाय सिरिं आजोगै तंला अमगा त्रिपुरा मथानि क्लियर चिनि इंको साखलायमु मेसेज हानि बागै खाजनि ताखोक्तै बुखोक त्रिपुरा सारकनो जतनो छनाय जोंरो जतनो कोनो पातिनाया जों पुल्ला चिनि जाति चिनि दफानि चिनि मुकुमुनो सकनमाने अमनो जों चिन्ता मा खालायनाय जारा ताबो मन्दिर चाइ तंनाय एमएलए चाइ तंनाय तिनि एमएलए सोंबाय दङो जों एमडीसी दङो जों एलेन किन्तु जों चिनि उपर आगात जोंनाय मोनया जों चिनि हामकरानि बागै से एलेन जोङो चिनि दफानि मुकुमुनो सकनमानो बागै जों एलेन जोंया आवनो जों बार मेसेज ननायो जों गजागा जों चिनि क्षमता कोनो इशुया जों चिनि दफा चिनि हा अमतो चिनि मेन इशु हानि बागै जों तिनि प्रोटेक्ट खालायो भबिष्यत जदि अमनो बथाग्यांके अमतिनि इशु ट्रायल जों तेबो फुनुकनाय पिक्चर अभी बाकी है पिक्चर अभी बाकी जों फुनुगरनाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सरक आगिने हालिया ताबुकनि त्रिपुरा सरक ताबुकनि फुनुनाय राज्य सरकार जदि जोंनो जदि अमनो हुन्दु कान्या कोनो खालाया हो जदि खालायनि चेष्टा खालायके ब आदिनो बुझिनाय जे बरक अहंकार nga असुगु तंनाय ब जखन बिनि जागानि नखरि फेने आदिनो बुझिनाय सिनि आबो क्षमता दङ जों बुझिरिनाय हामबाय अरे लेखा तिनि अर खमलं सिमना गुबुननि थायरावबो दा तिनि गुबुननि थायो खालायजाकनाय तिनि जा सुरुवा अमहाय जदि इंया अंकांके सारा त्रिपुरा राज्यआव तंनाय जों फुनुंनानि बागै रेली खालाया जों सयचो अमनो मा मोथागनानि बागै जे रेली खालायो अमो कासे पुतु नारक दे सै नारक दे नरक अमनो जों खालायना रगलाक त्रिपुरा मथा खालायना रगलाक अमो कासिनि नाहारमों जिनि त्रिपुरा सानि हिस्टरी कमथों त्रिपुरा सानि कालचार कमथों त्रिपुरा सानि भाषा कमथों अब त्रिपुरा मथा नामुंया जों सिनि नाहारमोंका जों त्रिपुरा सानाव बाइके तिसानाय त्रिपुरा सानाव बाइके थांनाय अब जों नाहारमों हानि बागै जों दिनै आन्दोलन खालायो भबिष्यत जदि बान्दाय मोथाग्यांके बाहाके जों आरो तास होटेल खालाय फुनुगो अमंका चिनि त्रिपुरा मथानि नाहारमों लिखायमान इंतान न तिनो खुनियारो कमिसन खायलेल थायगा बलाके हामबाय चिन मेडिया रखनो दिनै जों खमुलं हातिबो कासे बिकुम मिसिन संजाजाखा जे बिकुम मिसिन नर जतन साइमानो चिनि ट्रेडिशन चिनि इतिहास चिनि लाइबुमा पुष्पबन्तनो चिनि जे रॉयल पैलेस न तिनि जों साइमानखा जे इंटरनल चिनाथन खबर सकपायखा जे अब टास्क ग्रुप न रिवय टास्क हॉस्टेल स्टामनानि बागै राज्य सरकार नाकि अलरेडी टास्क होटेल न प्रपोजल रहरका टास्क ग्रुप न प्रपोजल रहरका आमनि विरुद्धे जों दिनै अखुमुलंग बिखु मिसिल खायनांखा तामनि बागै हिमालय जों बिगत दिनबो जों नुखा जे त्रिपुरा राज्यव जे त्रिपुरासन इतिहास जे लाइबुमा जे राज परिवारनि जे कालचार त्रिपुरासन जे इतिहास जे लाइबुमा न विकृत खायनानि बागै एकतालेता चक्रान्त चलित मन जों नुगो थांनायबो जों नुखा जिनि जे नुयुंमा हेक राजबारी न बुमुं परिवर्तन खायै जे स्टेट म्यूजियम नाम का ए राज्य सरकार इवेंट जों खनाका जे नुखा जे आस्तबल मैदान तिनि बुमुं रिप्लेसमेंट खायै तिनि जे सामी बिबकानन्दनि मुंस नाम जाखा म बहायनो सेम कायदायनो हैन जे चिनि पुष्पबन्त म नाइनक साइमानो जे 1949 जे इंडिया मार्जार एग्रीमेंट नंफोर बहायनो चिनि कांचन प्रभा देवी स्राय सिजाक दङ जे अब
राज्यपाल है के राजभवन से नामजाक नाय एकमात्र अमन बगै से तिनी एग्रीमेंट खाइजगो अमन बगै न बगै तीन तामनि बगै टास्क ग्रुप न तिनी टास्क फोर्स तिनी टास्क होटेल न नानि ना अब जों राज्य सरकार थाने जदि अब अबनि जवाब नायो जों अब जदि बद्ध खायंगाके आगामी दिन शुधु खुमुलुङ तंगलाक আগরতলা तंगलाक सारा त्रिपुरा टिप्रासर अबनि विरुद्ध खाइतिसा नाय एवं सेंटिमेंटल इशू हम टिप्रासर कुन कसै नागलाक चिन इतिहास चिन लाइफ म चिन कुन कसै ना बिक्री दखान चिन कसै नागलाक तिनी शुधु अजागा तंगलाक सारा त्रिपुरा करंग दिन लामो अंखानाय राज्य सरकार तिनीबो जदि अब उइथड्र खाइने अंगाके आगामी दिन बिराट एकटा आकार धारण खाइनाय ए टिप्रासर ए टिप्रा जो तंगसा जरातै अबनि आन्दोलन खाइथानाय थियासा जति चिन आन्दोलन खाइनाय चिन राइट चिन अधिकार चिनी जे अजागनि जे मानथाय सक्ताय इभेन जों चिनी बाथि तंनानै बगै पार्मानेन्ट सल्युसन जों तिनीबो फाइट खाइ दङ इभेन आगामी दिनाव फाइट खाइ थानाय कोन जे जों कम्प्रोमाइज खाइला तिनीबो जों साइ दङ राज्य सरकारनो अब जदि उइथड्र खाइने अंगाके आगामी दिन बिराट आन्दोलन नाय बिराट आन्दोलन नाय सरकार तो बरम गदन एमएलए रंजित देवमा जे कक्सिल जगाव इमप्लिमेंट इंडिया अब एरेन सालाय दंखौ नि सामान अब बुसु जति को बुजे ब सामान अब कार्यकरी इंडिया को अब हेरनि सामान साबसा एमएलए रंजित देवमा बरम गदन एमएलए रंजित देवमा जे सामान अब को बुजे बुसु जति नायदि जों तो साबसा जों साइमानिया रंजित देवमा साइ दं रामसाम जदुमर जों साइमाया जिनि अबनो साइमानो चिनि इन्टरनेट रिपोर्ट दङ जदिও सानानि गांके राज्य सरकारनि जे स्पोक पर्सन हायके राज्य सरकारनि जे दफ्तर टुरिज्म जे डिपार्टमेंट हायके मुख्यमंत्री प्रशासन हयते साना नांनाय जे अब इ मिथ्या अब कोनो राज्य सरकारनि कोनो प्लानिंग करे अब साना नांनाय आरो केउ बजरो चिनि एमएलए बिस साइ दं गांके ब जदि क्लेरिफिकेशन मा खाइनाय आगामी दिन अब जदि पुष्पवंत जे राजधानी होटेल ताज होटेल इंगियाखने बतिनि जनो एश्योरेंस मा खाइनाय जदिও आं बनो सानामो संग आमति बरं जदि केउ साइ दंगाके ब रिटेन कपि दिथो आर आं सानामो संग तिने बहायनो ब साबो बकि राज्यनि स्पोक पर्सन नाचिन तिप्रामथनि स्पोक पर्सन ब साबो इभेन अ स्टेटमेंट दिनाय आं साइमिया साबसा किन्तु जदि अमतिं दंगाके राज्य सरकार ब स्टेटमेंट मारिनाय अब राज्यव कोनो इमप्लिमेंट नंगला अब कोनो आमति कोनो उद्योगता करे अब ममा सानाय बा चिन्थानि इन्टरनेट रिपोर्ट दङ इभेन तिन ताज होटेल थाङि प्रपोजल सगिजाक जे पुष्पवंत चिनी जे गवर्नर कसाम जे गवर्नर हाउस कसाम न रा ताज होटेल न अलदिन या फरनन बगै राज्य सरकार जे प्रपोजल सगिया चिन्थानि इन्टरनेट रिपोर्ट दङ आमनि बगैनो तिनी जों सारा त्रिपुरा करङै राज्यनि जत त्रिपुरा सरक त्रिपुराखनो हामजाकनाय रक त्रिपुरासनो हामजाकनाय रक अमनि बिरोधे जों गर्जन खाइ उथंनाय जदि राज्य सरकार उथंनाय अंगकै आगामी दिन जों बृहत्तर आन्दोलन खाइनाय ताबुक त्रिपुरा मथाबै बीजेपी तो कथालायजाक कथालायजाकनि बिसिङाव दल काइसेनि बिसिङाव नमो कक मिलिलाया हाय इंलायजाक के माने कुनो अबाहाय कागलायने अबाहाय कुनो कक रक अबाहाय वानसुक जाक दतो नायजे जों सावो राज्य सरकार जदिও जे त्रिपुरा राज्यनि इतिहास जे लाइ बुमानो जदि नष्ट खाइनाय गंगाय लाइ बुमा चिनि जतिनि गर्व नरक साइमनो जे 1970 नो महाराजा चिनि वीरेंद्र किशोर अमनो सनामलांखा अब चिनि कृति अब चिनि प्राइड अबनो जदि जों खुन नंना थांगांकै जों कुनिनो कम्प्रोमाइज खाइगला जों नायो राज्य सरकार जदि काहाम तनानि गांकै ब उइथड्र खाइ मानानाय आगामी दिन उइथड्र खाइने गाबनि विकल्प आबनि परिकन जों जथेष्ट जों वान सपनाय राज्यबासी कुनिनो चुप दंगला कुनो दिन त्रिपुरा मथारा करि जेफन जाखले दिन आं एस एमएलए हिसाबै तिनो अर फाया आनि राज्यनि इतिहास आनि राज्यनि जे चिनि जे गर्व चिनि इतिहास चिनि लाइफ मा जों कुनिनो विगत खाइने लाग आं तिनो बसाइ दङ सुदु तिनो अरे एमएलए नि फाइमानिया इभेन जखन रेचो राजबारी चिनी जे नुयुं मानो जे रिनेम खाने पर गत विगत दिन जे सीपीएम सरकार चिनी राजबारी न चेंज खाने पर थबो जों बृहत्तर आन्दोलन खाइनांका बाध्य के राजपथ डीएसएम माफर इभेन आफर चिन बुबाग्रा दङ चिन महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर दङ तिनी अति सत्तर चिन आन्दोलननि फले ती प्रासनि डिमान्ड अनुसारे बरक रिनेम खाइपनो स्टेट आफर स्टेट म्युजियम खाइपनो मात्र बाध्य मांखा जे ओजन दे प्लेस नारायण बागै कारण अब अवश्य आं सानामुसँग पाब्लिकनि डिमान्ड राज्यनि जर्त ती प्रासनि डिमान्ड अचाहिदान कुदिन राज्य सरकार डिमान्ड दिनाय खाइमाया अबनो चिनि क क्लास पाइदर खाइने रेगुलेसन कुदिन